Oh, mending wera. Ini mending udah. Deh, enak. Hasuran tajam, मैथा. Baik itu baik. Hasuran. Masuk singkah. Kita rasa namlah begitu. Saya pun nak tahu. Mudah mudah zaman lu pilih ke, sudah lu pilih tadi. Ini gini. Sebab itu badan saya darah uji juga. Malah itu dia jalan uji juga nah. Saya medannya tu sih sekarang sampai ter. Lokal, simpel lokal. Ni lagi tu pun kan. Simpel dia tu sih. Sampai ter serai ni sampai. Anu fugadeng oमफ्राय fugarखांबाय बाबामोननिखौबो fugadोंमोन दानि fugarखांबाय ओमफ्राय जों उन्दुग्रा दंबावो ओंखाम संग्रा fugarखांबाय टिभि रुमखौ fugarखांबाय ओमफ्राय जों उन्दुग्रा एसे दंबावो र' fuगारहैबावनोसै बेखौबो fugarखांबाय fugarखांजोब्बाय बेखौबो ओमफ्राय एबाराव खोरखि fuगारनोसै आरोना लोगोफोर खोरखि fuगारसै एबाराव खोरखि fuगारनोसै खोरखियाबो जि हेब्रे माब्रे खालै नै लोगोफोर आखायानो रुबायलायखायो अबे मोनसेखौ fuगारख्र'नो जालायो एब्रे मेब्रे नालाय खोरखिया नै अबे मोनसेखौ fuगारख'नो जालायलायो नायलाय ब्रे ब्रेनो आयौ fuगारग्रोनोसै लोगोफोर थाब-थाबनो दा मामिया सिखारबा जाल्ला जागोन आरोना थाब थाब थुम फुगारलाबायनोसै आङो सियार फुगारदों लोगोफोर सियार खोरखिखौ फुगारखांबाय ओमफ्राय दायो सियार फुगारबावनोसै आरोना ओमफ्राय सिमसै जाबाय ओमफ्राय जोंनि रुमाथ' फोसाबनो मोनाखै मामिया सिखाराखै आरोना उन्दुनाया दायो सिखारबासो मामिया सिखारबा रुमखौ फोसाबनोसै दायो नङाबा उन्दुनायाव गोजौआव फुगारबा आरो माबा लेथ्राफोरा नेजालाबायगोन नालाय मामि उन्दुनायाव ओंखायनो गरमा जालालै दायो सिबनोसै बेखौ बोस्रांनानै फोसाबखांबाय लोगोफोर आयौ गरमा हालालै सयथिबो फोसाबखांबाय जों उन्दुग्राल'सै दायो मोनसे मावखांलायबाय मोनसे गोलोमफ्रुलायबाय नै जाबाय खानाय खाखोजोब्बाय मासे गरम लोगोफोर अखा हाबावदोंसो दिनै अखा हाबाय माइ गायनायनिफ्राय आयौ जोंहा माइ गायनि सिगांनिफ्रायनो अखायानो गैया जोंहा गायखांलायबाय माइया सोमखांलायबाय दिनैसो अखा
अखायानो हाबावगोनसो खोमा एसे एसे हागासिनो नै थरसे थरसे थांबाय फिसाजोआबो सिखारना होबाय ओमफ्राय नै सिखारबाय बिमाखौ नागिरखाबाय गैला आखु दाखु फोसाबलाबायबाय जोब्बाय सिखारबायबो मारैबा ग्रोबनो फोसाबखांनायजों सिखारनायजों नों मिथिखादों आंखौ नों फोसाबदों होननानै हो मोनथिबावनाय जाहैदों थुखैनोसै नोंखौ दुगैनोसै दे थुखैनोसै माखौ अखाबाबो थुखैनोसै गरमनानै गोलोमजोब्बाय मोनामबाय गोलोमदैया न'खौ साफा नुदों हो अखा हादों मा इथिं अखा हादों अखायानो फिसा फिसा थाइफ्रिजोब्बाय दासो सोरबा सोरबा गायनो मोनबाय खोमा लोगोफोर माइखौ दाख्लै गायनो मोनैया जोंहा जा मोजां जाखाबाय दै मोनबावनाय मोनबा जा मोजां जाखागौमोन दा मोनबा एसे मोजां जासिगोन खोमा दै गैयाबाबो खथ्थ' मोजां जाबोदों माइफोरा जोंथिं दुगैनोसै नामा आं मामिखौ थुखैनोसै दुगैगोन दे जाखां जाखांनांगोन जोंहा दे थुखैग्रोसै माखौ दे जाखांनांगोन मा दे आंनि मामि सना मा सना मा सना मानसि बाय बाय दुगैनोसै नै आं दुगैनोसै नै आं दुगैनोसै लोगोफोर